आसामाव फिन खनसे पुलिस नि साख्रि। सेप्तेम्बर अक्टबर दानावनो ओंखारफिनगोन फिन खनसे पुलिस नि साख्रि। लोगोफोर, जोंहा आसामाव आरो फिन खनसे पुलिसनि साख्रि ओंखारफिनसिगोन। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो जायफोरा गोजाम, अन्नानै प्लिज शेयार खालामनानै होदो। जोंहा आसाम सरकारा फिन खनसे पुलिसनि साख्रि दिहुननानै लाबोगासिनो दङ लोगोफोर। आसामाव फिन खनसे पुलिसनि साख्रि। सेप्तेम्बर अक्टबर दानावनो ओंखारफिनगोन फिन खनसे पुलिसनि साख्रि। जायफोरा दाखालि जालांनाय पुलिस रिक्रुइटमेन्टआव सेलेक्ट जायासै, बिसोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम पुलिसनि गाहाय मावख'गिरि जिपि सिंनि फोरमायनाय बादिब्ला आसामाव सेप्तेम्बर अक्टबर दानाव फिन खनसे 5400 साख्रिनि मासि दिहुनफिननाय जागोन। आरो बेनि उनाव आसाम पुलिसाव साख्रिनि मासि लांदां जानाय नंला होनना पुलिस बिफाननि गाहाइ मावख'गिरि जिपि सिंआ फोरमायदों। बेनिखायनो जायफोरा पुलिसनि साख्रि मावनो गोसो दानिफ्राय थाग थियारि जाना थाखादो। जोंनि आसामनि निउस चेनेलनि फोरमायनाय बायदिब्ला लोगोफोर, थारैनो फैफिनगोन जोंहा आसामाव 5400 साख्रिनि मासि। आसामनि निउस चेनेलाव फोसावनानै होनाय बायदिब्ला नोंथांमोना नायनानै लादो नै। नोंथांमोना एसामिस राव फरायनो रोङाब्ला आं फरायनानै होनो सानदों। बेवहाय लिरनानै होदों, ছেপ্টেম্বৰ আৰু অক্টোবৰত নিযুক্তি দিয়া হ'ব 4500টা জৱানক। स' लोगोफोर, नोंथांमोना नुनो मोनबाय नै आसाम पुलिसनि गाहाय मावख'गिरि जिपि सिंनि फोरमायनाय बायदिब्ला सेप्तेम्बर अक्ट'बर दानाव आसामाव फिन खनसे 5400 साख्रिनि मासि दिहुनफिननाय जासिगोन आरो बिनि उनावहाय आसामनि पुलिसावहाय साख्रिनि मासि लांदां जानाय नंला होननानै पुलिस बिफाननि गाहाय मावख'गिरि जिपि सिंआ फोरमायनानै होदों। তাৰ পিছত কোনো পদ খালী নহ'ব। लोगोफोर, खोनासंनानै ला बिथाङा मा बुंदों। তাৰ পিছত কোনো पद खालि নহ'ब होननानै बुंदों, माने आसामनि पुलिस बिफानाव आरो लांदां मासि ओंखारनाय नंला, बेनो लास्ट जासिगोन, बेनो जोबथारनाय। दा जायफोरा आसामनि पुलिस साख्रि मावनो सानदों, नोंथांमोना दानिफ्रायनो साखा-फारा जानानै थाखादो। आसामाव फिन खनसे पुलिसनि साख्रि, सेप्तेम्बर अक्ट'बर दानावनो ओंखारगोन फिन खनसे पुलिसनि साख्रि। जायफोरा दाखालि जालांनाय पुलिस रिक्रुइटमेन्टआव सेलेक्ट जायासै बा पास खालामनानै लानो हायासै, बिसोरनि थाखाय जोबोद मोजां मोनसे खौरां। आसाम पुलिसनि गाहाय मावख'गिरि जिपि सिंनि फोरमायनाय बायदिब्ला सेप्तेम्बर अक्ट'बर दानाव आसामाव फिन खनसे 5400 साख्रिनि मासि दिहुनफिननाय जागोन आरो बेनि उनाव आसाम पुलिसाव साख्रिनि मासि लांदां जानाय नंला होननानै पुलिस बिफाननि गाहाय मावख'गिरि जिपि सिंआ फोरमायदों। बेनिखायनो जायफोरा पुलिसनि साख्रि मावनो गोसो दानिफ्रायनो थाग थियारि जानानै थाखादो। बे रादाबनि अरिजिनेल लिंकखौ नायनो थाखाय नोंथाङा आंनि डिसक्रिपसननि लिंकआव थुनानै नायनानै लाहैदो। नोंथांमोननिसिम मोनसे जोबोद मोजां खौरां। जायफोरा पुलिस रिक्रुइटमेन्ट एप्लाइ खालामबाय थायो बा जायफोरा पुलिसाव साख्रि मावनो गोसो, बिथांमोननि थाखाय। 5400 साख्रिनि मासि दिहुनफिनगोन आरो बेनो लास्ट, बेनो जोबथारनाय जागोन। बिनि उनाव आसामाव आरो पुलिसनि साख्रि मासि लांदां जानाय नंला। नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां मोजां खौरां मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आसामाव फिन खनसे पुलिसनि साख्रि। सेप्तेम्बर अक्ट'बर दानावनो ओंखारफिनगोन फिन खनसे पुलिसनि साख्रि। जायफोरा दाखालि जालांनाय पुलिस रिक्रुटमेन्टआव सेलेक्ट जायासै, बिसोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम पुलिसनि गाहाय मावख'गिरि जिपि सिंनि फोरमायनाय बादिब्ला आसामाव सेप्तेम्बर अक्ट'बर दानाव फिन खनसे 5400 साख्रिनि मासि दिहुनफिननाय जागोन। आरो बेनि उनाव आसाम पुलिसाव साख्रिनि मासि लांदां जानाय नंला होनना पुलिस बिफाननि गाहाय मावख'गिरि जिपि सिंआ फोरमायदों। बेनिखायनो जायफोरा पुलिसनि साख्रि मावनो गोसो, दानिफ्रायनो थाग थियारि जाना थाखादो। बे रादाबनि अरिजिनेल लिंकखौ नायनो थाखाय नोंथाङा डिसक्रिपसननि लिंकआव थुनानै नायना लानो हागोन। आसामाव फिन खनसे पुलिसनि साख्रि। सेप्तेम्बर अक्ट'बर दानावनो ओंखारफिनगोन फिन खनसे पुलिसनि साख्रि। जायफोरा दाखालि जालांनाय पुलिस रिक्रुटमेन्टआव सेलेक्ट जायासै, बिसोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम पुलिसनि गाहाय मावख'गिरि जिपि सिंनि फोरमायनाय बादिब्ला आसामाव सेप्तेम्बर अक्ट'बर दानाव फिन खनसे 5400 साख्रिनि मासि दिहुनफिननाय जागोन।